हेलो फ्रेंड्स, वेलकाम बैक टू माय एन महिलारि चेनेल। नोंथांमोनखौ आंनि एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरनाय बावहरनाय थाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। दिनैनि भिडिअआनो जागोन थाइसुरि बिबारदो नादो अनदो संनाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो। नै दा जोङो थाइसुरि बिबारदो अनदो नादो संनो नागिरदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो। नै दा जोङो थावखौ सारायाव होबाय आरो दुंनायखौ नेबाय। नै दा बेखौ जोङो एवसिगोन, मानोना बिबाराबो बारखांबाय आरोना, बेखौ फिसा फिसा जानायावनो जानांगौमोननो, थमनायावनो टुपि टुपि जानायावनो जों आरो बारस्रानायखौनो लाना फैबाय। बेखौनो दा संनानै होनोसै। माबायदि जायो नोंथांमोना नायलांबाय थादो। दा बिथाङा बिराद रायख'थार, आं बिराद रायख'दै लोगोफोर। नोंसोरो आंनो बेदरफोर संबा खबर होबानो जाबाय, थांगोन आं जानो। नै दा जोङो सामब्रामखौ होबाय, ओमफ्राय ना जोंहा ना बिब'आ बिराद काराथार, ओंखायनो सामब्रामखौनो होबायानो मालाबा। आंबो भिडिअ लास्लाबलायनो मोनासै, मालाबा रं संख्रि माबा माबि होलायलांबाय, फात्ताखौनो मोनलाय लाङासै आङो। नै दा हरबाय आरोना लोगोफोर, नोंसोरबो संनानै जाबानो जाबाय बेबायदिनो। माबायदि सङो नोंथांमोना जोबजासिम नाय। संनाय जाबाय, नोंथांमोना बेबायदि थाराखौ जायाबानो जाबाय, बिबार थुफु थुफु थुमनायखौल' जाबानो जाबाय। जोंहा थारा मानि जाबाय पिकास नालाय। दा एरलालाय उरलालाय एरलालाय उरलालाय एरलायबाय, नै खोबलायबाय। दाना बिगुमायाबो आंखौ फैगोन होनना मिथिखानानै नाखौनो एसे फिसा फिसा लामना दोनफैदो। नायनाय लोगोफोर, एसे बया जाहानि गुमाया बिराद केयारफिन दैयो, गावहाबा गिदिर गिदिर जाखुमाबाय थायो। ना जोङो दा मैगंखौ दसे गोबाव थावजों एरनायनि उनाव दा जोङो बेयाव लासैनो दै होसिगोन आरोना लोगोफोर। नोंसोरबो बेबायदिनो सं। दा बेयाव जोङो जेसे गोबां नांगौ बेखिनि दैखौ होनानै लासिगोन। दैखौ दा इसिल' होदोंमोन, दा दसे उनाव होफिनसिगोन दैखौ। नै लोगोफोर, आङो बोहांना होदिनोसै, मालाबा होलायलांबाय। जोंहा बिब'आ अयथासार काराद्राय, ओंखायनो थाब थाबनो होबाय थायो दैखौनो, आंबो भिडिअ लास्लाबलायनो मोना। नाखौबो होबाय, दा इखौ जोङो गोदौनो होसिगोन। नै दा जोंना ग्लब ग्लब गोदौदों, आयु टेस्टि टेस्टि मोदोमलायदों। गोथाव जामारो खोमालै लोगोफोर, खैसिब खैसिबनो गोथाव मोनदों आरोना। ओमफ्रायनो नोंसोरबो संनानै जाबानो जाबाय, बेबायदिनो गोथावानो जामारदो। जोङो हुनखाना लानाय अन गुन्दैखौ बेयाव मिस मिस आखाइजों हरबाय लोगोफोर। नोंसोरबो बेबायदिनो ग्लब ग्लब गोदौबासो हरबानो जाबाय। गोदौयैयाव हरबाथाय नोंसोरना अनला फेथर जाजोबगोन दे लोगोफोर। मोजाङै नायना लाबानो जाबाय माबायदि संदों जोंहानि बिब'आ। आंथ' संनोबो रोंखाया, मालायनि संनायखौनो भिडिअ लानायानो खामानि, जानायानो खामानि, रायख'सिनि बायदि। जोङो एसे एरनानै नायदों, ओमफ्राय मोनहां मोनहां जाबाय आरोना लोगोफोर, दसे गोबाव गोदौबायना। ओमफ्राय नै दा जोंना ओंख्रिया रेडि आरोना, ओंख्रिया मोनबाय जोंना। दायाव बेसे संख्रिफोरखौ नायबाय, साखिनानै माबायदि नांदोंना नाङाखै, ओमफ्राय मोनबाय लोगोफोर। नै मोनबाय ओंख्रिया, जों खांनोसै। खांबाय जोङो लोगोफोर। आं बेदर जालायनि र', एसे बेदर जालायनोसै आङो। खांनानै दा आङो ओंखाम जानोसै लोगोफोर।